खुलुमबाय आंनि बड' जेडि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। प्रमद बर'आ बुंदों रन्जन दैमारि आरो माखासे केडारफोरनि केसनि सायाव गृह बिभाग आरो आसामनि गिबि मन्थ्रिया खामानि मावगासिनो दं। लोगोसे गोबां एनडिएफबिनि केसफोरा बोखारजाबाय आरो गोबां केसफोरखौ बोखारनो नाजागासिनो दं आरो गोबां केसफोरा फोजोबजानायनि लामायाव। बेफोर गासैबो एनडिएफबिनि केसफोरा थाबैनो फोजोबजागोन आरो समाधान जागोन होनना बुङो। नाथाय बर' रायजोफ्रा सान्थि सुक्ति जानायनिफ्राय गोबांथार बुंदों। माब्ला सख'गोन रन्जन दैमारि सारखौ आरो गासै एनडिएफबि केडारफोरखौ? माब्ला सख'खौ सोरखौ? बहा सख'खौ बबेयाव? माब्ला समाधान जागोन आरो माब्ला सान्थि जागोन आरो माब्ला सान्थि सुक्ति जानायनि मानखौ लाखिगोन भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा? गोबां सोंलु गियानि रायजोफोरनि खुगा। राजखान्थियारि कंग्रेस दोलोआ 28 नं गसाइगाव बिधानसभा उफ्रा बिसायख'थियाव सान्थालि हारिनि सुबुंनो बिजाथि होनो साखाफारा बिथां रकेबुल हुसेननि दैदेननायाव सिनेमानि एक्टर सनु शटखौ बिजेपि सरकारा मावनो हायै खामानिखौ मावनायनि थाखाय इनकाम टेक्स हान्जानि रेड खालामहोदों। बिनि मानखौ हानि खालामहोदों। जाय मानसिया कभिडनि समाव, खैफोदनि समाव, दुखुनि समाव, उखैनाय समाव सहाय खालामदोंमोन, नाथाय बै समावब्ला सरकारा हामग्लायनाय बावहरदोंमोन। नाथायब्ला दायो उल्था जाबाय। सिनेमा बानायनाय रांफोरखौ डाइरेक्ट हस्पिटालाव होदोंमोन आरो बेमारिफोरखौ फाहामथाय होदोंमोन। जानो हागौ बेफोरनो सरकारनि नोजोराव गोलैबाय। बेखायनो सनु सेटखौ इनकाम टेक्सनि रेड खालामहोदों होनना गोबां सुलुङाव मिथिनाय जादों। सिनेमानि एक्ट्रेस कंगना रानावतखौ आदालताव तारिखआव थाङाब्ला जेलाव सोनो हागौ एबा लांनो हागौ। टुइटाराव बायदिसिना लिरना टुइट खालामदोंमोन जावेद आख्तारनि सोमोन्दै। बिनि थाखायनो जावेद आख्तारा मानहानि केस खालामबाय आरो कंगनानि टुइटार एकाउन्टखौ केसनि समाधान जायागौमानि बन्द खालामथ'नाय जाथ'दों। बिथां कंगनाहा आदालतनि तारिखआव कभिडनि थाखाय थांनो हाया होननानै बिथांनि गुबै हेफाजाबगिरि दैदेनगिरिया फोरमान हैदोंमोन। नाथाय दायो 20 सेप्तेम्बराव बिथां कंगनाया आदालताव नुजाथि हैयाब्ला बिथां कंगनाखौ आदालतआ हमनो हागौ आरो जेलाव लांनो हागौ होनना सुलुङाव मिथिनाय जादों। आंनि रादाबा बेसेनो गोजोन्थों।